खुलुमबाय स्टुडियो दङ राकेश रामसियारि बे समाव बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ गोनां बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोनदों। बिथाङा बुंथिदों जे बे समाव बिटिआर ओनसोलनि जे हा मोनथावना जे सुबुंफोरनो हानि फोरमान बिलाइ होनो थाखाय थियारि होनानै बाथ्रा बुंदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ। नोंथांमोना मिथिगौ जे बिटिआर सरकारनि जे बानजायनाय बे बानजायनायाव गुबुन गुबुन समाव सानजानिफ्राय लानानै सोनाबसिम गुबुन गुबुन समाव जे हानि जे फोरमान बिलाइ बे फोरमान बिलाइ गथायनाय हाबाफारिया सोलिबाय थादों। थिग बेबायदिनो जेनेबा चिरां जिल्लानि काजलगावआव गासै 1886 नखरनो हा गैजायै नखरनो बे समाव हानि फोरमान बिलाइ गथायदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ। थारैनो मख'नांगोन जे बिटिआर सरकारा खोथा होनाय बायदि खोथाखौ लाखिदों आरो बे समाव हानि फोरमानखौ बिलाइखौ गथायदों रायजो राजाफोरनि जे जेंना थामहिनबा गोलाव समनि जे जेंना बिटिआर सरकारा बे जेंनाखौ सुस्रांना होदों रायजो राजाफोरनो आरो गोबां सुबुंफोरनि जे मोखाङाव नायोब्ला नुनो मोनो जे खुसिनि दाहालखौ नुनो मोनो। बे समाव बिटिआर सरकारा नोंथांमोननोबो हानि फोरमान बिलाइ गथायनो थाखाय थियारि। जाय बिथांमोनाव बिटिआर ओनसोलनि थागिबि बिथांमोना जुदि हानि फोरमान बिलाइ गैयाब्ला नोंथांमोना थाबैनो बे समाव एप्लाइ खालामनो हागोन आरो बे समाव बिटिआर सरकारा गोरलै राहाजोंनो हानि फोरमान बिलाइ गथायनायाव थियारि जाबाय थानायखौ नुनो मोनदों। थिग बेबायदिनो दिनैबो काजलगावआव गासै 1886 नखरनो बे समाव हानि फोरमान बिलाइ गथायदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' दैदेननाय सरकारा। आरो बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ रोखा बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोनदों जे बे समाव बिटिआरनि थागिबि साफ्रोमनोबो जाय बिथाङा हानि फोरमान बिलाइ मोनथावना सुबुंफोरनो हानि फोरमान बिलाइ गथायगोन होननानै बाथ्रा बुंदों। आरो बेनि अनगायैबो फरेस्ट एरियायाव रायजो जानाय बे फरेस्ट एरियायाव रायजो जानाया जाखिनि सरकारारि गनायथि गोनां थामहिनबा नर्म्सफोरा जुदि मिलायोब्ला बिथांमोननोबो हानि फोरमान बिलाइखौ गथायना होगोन होननानै बाथ्रा बुंदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। आरो बिथाङा बुंथिबावदों जे थांनाय बोसोरखौ लानानै बिथाङा रुजुदों थामहिनबा थांनाय सरकार बिपिएफ सरकारनि जे हा होनाय बाथ्राखौ लाना बिथाङा रुजुनायखौ नुनो मोनदों। बिथाङा बुंथिदों जे 17 बोसोराव गासै 15,000ल' बिथांमोना हानि फोरमान बिलाइखौ बिथांमोना गथायदोंमोन। नाथाय बिथांमोना गोसो गैयामोन बै समाव हानि फोरमान बिलाइखौ गथायनो थाखाय। नाथाय बे समाव बिटिआर सरकारनि दैदेननायाव बिटिआरनि हा आरो हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमानि जे गोख्रों नोजोर होनायजों आरो बिथांमोननि जे मावख'गिरिफोरनि जे गोख्रोङै खामानि मावनाय बे खामानि मावनायनि गेजेरजों दासिम 2,20,000निबो गोजौआव हानि फोरमान बिलाइखौ गथायबाय होननानै बाथ्रा बुंदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ। आरो बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावदों जे सोलोंथाइ बिथिंखौ नोजोर बोनानै जे चिरां जिल्लायाव बा थामहिनबा सिडली ओनसोलाव जाखिनि फरायसालिमाफोर दङ दा बैफोरनि न'फोरा थामहिनबा फरायसालिफोरनि न'फोर बे न'नि जे थिङा गब्लंनाय दङब्ला थामहिनबा बे समाव गाज्रि जाना दङब्ला बेखौ फैबाय थानाय मार्च दाननि सिगांनो बेखौ फोसाबजोबनाय जागोन होननानै बाथ्रा बुंदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'। आरोबाव बिथाङा मा बाथ्रा बुंदों नोंथांमोननि गेजेराव होनि 386 परियालनो नखरनो हानि सेटेलमेन्ट पेपार होनाय जागोन आरो चिरां जिल्लायाव गोबां होनाय जाबाय आरो दिनै गोबां मानसिया बेवहाय हानि मोनथायखौ मोनगोन। जों बयबो हास्थायो, जों बयबो लुबैयो जे जोंनि ओनसोलाव रायजो जानाय जोंनि बर' माहारिजों लोगोसे जायफ्रा इलिजिबोल बिसोरो हानि मोनथायखौ मोननांगो। मानोना जाय नखराव फुवासेबो एबा बिगासेबो हा गैया बिथांमोना जोबोद खस्थ'आव संसार जानो गोनां जायो। दा बेखौनो नोजोर होनानै जोङो बिनि सायाव गोख्रों खामानि मावबाय थादों। फारसेथिं जोंनि हा हुखौ रैखाथि होनाय, गुबुन फारसेथिं जोंनि मानसिफोरनो हानि अधिकारखौ होनाय। दा बेवहाय दिनैसिम जों हिसाब खालामबाय बोसोरनै मोजां खामानि मावदों आरो बे बोसोरनैयाव जोङो दासिम 1,43,000 अफलाइन जोङो होनो हादों आरो अनलाइनाव 91,000 एप्लाइ खालामदों आरो बेयाव 65,000नो जोङो दायो हानि माखासे सेटेलमेन्टनि पेपार एबा सलुसनखौ जोङो होनो हादों। दा नंखायनो आं सानो जे आरो जिखिनि जोंहा सम दङ बेवहाय 80निफ्राय 90%
जोंनि माहारिनि मानसिफोरनो जोङो हानि जेंनाफोरखौ सुस्रांनो सानदों आरो UPPL सरकारनि जि थांखि बेवहाय गोजोन गायसननायजों लोगोसे हारि माहारिजों गोख्रों सोमोन्दो दानाय मानोना जोङो दा बेवहाय रुलिं माहारि जाबाय बे हिसाबै गासैजोंबो गोख्रों सोमोन्दो दानो हानाय जायोब्ला अब्ला जोंनि इयुनाव आद्रा थानाय थांखिफोरखौ जोङो सुफुंनो हागोन बिथांमोनाबो जोंजों मदद होगोन आगोलनि समाव राजखान्थिनि माखासे गोरोन्थिनि थाखाय बर' अनाबर' जादोंमोन नाथाय बेफोर थासारिखौ दिनै जोङो फोजोबनो हाबाय आं मिजिंथिदों दा बे हा हुनि मोन्थायफोरखौ मोननाय लोगो लोगोनो सोलोंथाइनि जेंनाफोरा सुस्रांजानाय लोगो लोगोनो गासैबो मोजां थासारियाव फैगोन आरो जोङो जोंनि जि गुबै थांखि बर' माहारिनि बेवहाय जोङो दावगालांनो हागोन पाट्टा होनायनि गेजेराव बेवहायबो 40,000निख्रुइ बांसिन होनाय जाबाय आरो बेवहाय दासिम जोङो मिजिंथिदों जे जायफ्रा 5 बोसोर जाबाय आगोलाव एफा एनै मोननाय आरो दा जोंनि सरकार जोबनायनि उनाव 5 बोसोर जायफोर जागोन बिथांमोनखौ थाबैनो रेभिनिउआव जोङो सोलायनाय जागोन आरो फरेस्ट ओनसोलाव जायफोर दङ जायफ्रा इलिजिबोल बिसोरनोबो जोङो थाबैनो हानि पाट्टाफोरखौ होजोबनाय जागोन बेरेखा दोलो बिथांमोना नोंथांनि बिटिआरनि जे नोंथांनि देरहानाय थानाय समस्थिफोरखौ दखल खालामनायनि बाथ्रा बुंबाय थायो आच्छा बेबायदि दखल खालामनो ना दखल खालामनो हाया 17 बोसोरथ' बिथांमोनानो सालायदोंमोन दा बै समाव रायजो राजाफोरनि अननाय रायजो राजाफोरनि मान होनाय बेखौ बुजिनो रोङाखिसै ओंखायनो रायजो राजाफोरजों बिथांमोना दिनै नेवसिजाबाय आरो बिनि दायाथ' रायजो राजा नङा बा जों नङा बिथांमोनखौ 17 बोसोर रायजो राजाफ्रा अनबाय खनले बिसायख'थियाव देरहाहोबाय बिनि उनाव रायजो राजाफोरनि गांनाय उखैनाय जेंनाफोरखौ सुस्रांनायखौ बिथांमोना नोजोर होआखिसै जाला लोंलायखौसो बिथांमोना गोसो होबाय सरकार सालायनाय समाव दा दिनै बिथांमोना जियानो बुङा मानो बिथांमोना मोनसेसो समस्ति देरहागोन ना देरहाया आंहा सन्देह दङ मानोना देबारगाव समस्तिनिफ्रायबो गोबां जोंनि दोलोआव जइन जाखाबाय दा नंखायनो बबे समस्तिखौ देरहागोन बिथांमोना आंहा बेवहाय सन्देह दङ बेखौ लानानै जोंनिया सार्भे जाबाय आरो जोंनि ओनसोला जोबोद सेन्सिटिभ जन आगोलाव हारि माहारिनि गेजेराव गोबां दांगा जाबोदों दाङाबाजि जाबोदों दा बेनिखायनो जों बेफोरखौ स्मुथलि गासैबो जेंनाफोरखौ जोङो नोजोर होगोन नाथाय जोङो हाखु दाखुयै जों जेबो खामानि मावनो सानाखै मानोना दिनैनि समाव बयबो गावनि मोन्थायखौ बयबो मिथिगौ दा बेनिखायनो जि खामानिफोरखौ मावोबा जोंनि ओनसोलाव जोंनि मानसिफ्राबो खस्थ' मोननांगोन बे खामानिखौ मावनो सानाखै नाथाय हा हुनि रैखाथिनि बेलायाव जोङो बेखौ कमप्रमाइज खालामनाय नङा बेखौ जोङो गोख्रोङै खामानि मावलांबाय थागोन BPF-आथ' बेवहाय लासैनो गैयानिफ्राय गैया जालांदों आरो कंग्रेसआथ' बेवहाय गोदानसो गोदो गोदायफोर खोनायोमोन कंग्रेस दङ नाथाय जेब्लानिफ्राय बर'नि सोमावसारनाय जादों बेवहाय कंग्रेसआ मालाबाबो देरहाबोफेराखै दा नैबे समावथ' आरो कंग्रेसनि खुनु स्क'पआनो गैया